te permana otom ni rogui berkali. Berai Sanatan Hindu Karandi GS Surjomoni Jomatiana. Sanung tanggai tangan. Ang Sanatan Dharmani Adarsani Mote Ani Samunggai Kevani Mutai Pujimani No Tei Murid tilang na banggai Samungkai tangan. Ang Songbidan Tei Maniwai Jolenai Ama Baratni Joyingkung Sanatan Hindu Dharmani Joyingkung Joto Sadhu Santoni Joyingkung Angsan Kuilang Guru Mantra pore nai Tarpore Kokhai Sthai Jaya Om Guru Brahma Guru Vishnu Guru Devo Maheshwara Guru Saksat Brahma Tasmai Shri Gurave Namaha. Har Har Mahadev, Har Har Mahadev, Har Har Mahadev. Jangan subedi. Asal to sana ko koi jeng jodoh Hindu. Aipano tabo jeng Hindu rokha khaina bagai, Sanatan Hindu na jeng rokha khaina bagai, jeng di prasarok sanggoton khaina na. Tangai himala agi Cini tahu taburasong, bumang pasong, Hindu Sanatan khlai, ayam orang dharma khlaina, dharma rokha khlaina bagai, kuno sanggoton khlaina naga. Tabuk kintu cini dharma rokha khlaina bagai, cini bhavishyatno nischinto jeng Hindu Sanatan bai, jeng khlaina bagai, batamrukna bagai, jeng rokha khlaina bagai, jeng sanggoton hoidoba jeng kuthumna nang rokha. Agin goro rok cini bumang pasong, Hindu klo Wasok kelayu, jangan jangan care kelayu, tapi apa orang kelayu bagai orang sangkotan kelayu naga. Tangan mana? Agi cini sorot Hindu hai gerak. Tabuk to Bortoman tu, bibinda jangan dharma, bah अन्य धर्म आकारण के kelayu, cini संस्कृति, tapi cini dharma sebagai cini Bharat Borsono, cini bibinda kelayu, porastro kelayu bagai, esta kelayu bagai. Jeng tabo cini Sanatan Hindu kemana diri kanto. Aini bagai jeng tam makai lai sokat kesan. Tripura wo baik tak asram bamondir cini di pasar puluh. Aja kawo jeng makan lai, makulun lai. Cini serai rokno kereng kota masalah. Gorian ako, sengkran ko. Si niko, tak berjini, mahak jini, panubi niko, durga niko, wasok niko, jeng kereng koto mahai ke, jeng sai makanan lain. Tang mana jeng cerai buru, jini bumba song, jeng hai cerai buru tumui, kereng koto masuk. Tahu ni cerai buru, kereng koto makanan dikit tahu ni apa? Tang mana? Okra niko no borok tai kena dia. Jeng cerai buru itu tong koje, cini cucu sama aku gue cino noklawo, kereng kot masuk, cini purba purus niko, cini agi nikah ini, cini dharma nikah ini, menai niko orang sai kenai. Kedua tahu ni cerai ro, omahai dharma niko sama ni, berani bokrok ni cinto, nirmul ngai tangka, tahu mubal mainan setuju, na Muhammad Soman ro, na matai no sakhi ro. Na tino plumo, na bukang no plumo, na praktik sok kino mani mo, jengkoi no mani niya. Abo ni orko, cini samas tay संस्कृति kemana ni diri kang. Tayo bang suklay, sarai cibon cuma dokno, jeng ma berenai cini Hindu Sanatan niko, jeng kisi sa jeng bati jong kau Tripurawo, Hindu dharma no tinai, cini sarai dokno jeng ma berenai. Sarai dokno kereng ko thomai ke masanai
अग्रामको आश्रम मन्दिराव थांनाय मा खुलुमनाय बालबालखे जेमन आखारबलाव कायसा आश्रम खुलुमै दं आजागाव खुलुमनायनि फायनायनि खुलुमनाय सिगरि खांखेबा आजागाव फायनाय सिगरि खांखे बायखे आश्रम मन्दिरजों डेभलप खालायनाय जानि जा खुलुमनाय कालचार खालायनो ज' गोदोर नंलायो वालायो ताइ कायसा धर्म रखाबनो हामिया नै प्रचार खालायनाय हिन्दु धर्म हामिया नै आबनि बागैनो जिनि सनातन हिन्दु न रक्षा खालायनो बागै पद्धति नियम आबनो जों सजाग खालायनो बागै हिन्दु सनातन खरां होनाय कायसा संगठन बा कायसा उजागाव किल्लाव दिसाय ताइ जों वान सुखाय पराशुना जिनि दिप्रासाराव जतनो जों इंलिश मिडियाम पढ़ायना नांगौ ठीक दं बांलाव पढ़ायना नांगौ हायफोरो जों बुकुंबाराव आलगा जागाव जों पराशुना खालाय फाथिनोबो जिनि धर्मनोबो जों सोलायजागोन जानो अबहाय बुंया दै सर्वनि लामा ख्रिस्टानबो दङ हिन्दुबो दङ धुरुसाबो दङ बुद्धबो दङ हायफोरो जिनि भारतवर्षनि जेटा जिनि प्राचीन जुगनि जों धर्म दिमानि आबंका सनातन धर्म उ सनातन धर्म दैनो जों लड़ाई संग्राम खालाय जों बुकुंबारानै जों जिमित मा खालाय भारतवर्ष अन्य धर्म दै जों गुजुग लेभेल थांनाय माना किन्तु ऐतिहासिक घटना दै थांके भबिष्यताबो जिनि निश्चिन्त बुंबारांबानि जों बैबाय बायजाकनाय जों दाबो जरा बैबाय बायजाक आइन बागै जिनि धर्म रक्षा खालायनो बागै जों जथेस्थ चेष्टा मा खालायनाय ताव बुरा बुरि दं सिख्ला सिख्लि दं खुब कम खा बर' हिन्दु फानो जिनि हिन्दु धर्म दै ओइलो बर' जिनि हिन्दु मताय दै बर' काहाम के साइमालिया ताव हिन्दु मताय न जिनि सराय बर' काहाम मताय काहाम नै बर' सालिया जिनि हिन्दु मताय न सकाल बु सयतान नि से बेरजानि दंखा आइ बागै आबो होइदै जों आजिनि मताय सयतान बेरजाकमानि मताय बेरजाकमानि दंनो सकाल बेरजाकमानि दंनो समस्या परिमार्जन माखाय परिवर्तन याबनो काहाम के खालायै आबनो मा मुथुबै सुस्थभावे परिचालन माखाय ताव आं हाय बर' रिकसा कांचा रुद्रा कांचा कम हाय बर' रके जिनि दिब्रा साव सकाल बेरजाकु तारमाने जों जिनि होइने जिनि तरफ থেকে आवाज सुनु फाइमानिया अब बाहिरनि शक्ति आ बाहिरनि शक्ति न ताबोनि भविष्यत चराय रक्सिनि चराय रकुसुब्र सयसयनि बर' पान्छसिनाय जिनि दिब्रासाराव कुनु संस्कृति क्रिका जिनि दिब्रासाराव कुनु कालचार क्रिका जिनि दिब्रासाराव सयसय मताय सनातन धर्म नेचुरल प्राकृतिक शक्ति क्रिका नै बर' पान्छुजाकनाय आ ताबुक जे हायमो जे षড়যন্ত্রকারী ধর্ম পরিচালন খাইমানি আপনার উপর অবসাইনি ওয়ানসুক জানায় তারপরে ভবিষ্যৎ 100 বছর পরে যিনি বুকুংবারানি সনাতন হিন্দু ধর্ম কুমাওই নির্মূল নङै जों অন্য দেশ বা অন্য ধর্মবাই थांनाय जों निश्चिन्त थांनाय जों बिलुप्त प्राय थांनाय कमाय थांनाय ताबक जों आगोनि बाथौ पूजावै बतात बोथोर सुवा नङै जों दिप्रासराव जानि जाथाव दंनाय आगया जोंहाबो परिवर्तन खालायनाय इसिबा आधुनिक जुग बाय मिलिरवै जोंहाबो जों माहिनाय ताबो शिक्षित जुग जिनि सराय जतनो शिक्षा किन्तु बर' धर्मनि बियै बर' कुनु बर'नि बखाव बर'नि फिउचार निफ्राय कुनु वानसुं सिगरि खाबर धर्म दंनै बर' साइसे मालिया आइनि बागै जिनि सराय कुसुब्र बुमा बुफाना सम्मान होनानै रोंलिया अग्रामखौ सम्मान खालायनो रोंलिया जुजु नाना लाबरा सम्मान होनानै रोंलिया पशु पतंगनो सम्मान होनानै रोंलिया पशु पतंगनो जबरदस्ती अन्याय अत्याचार खालाय जेला सामुनिया आबरनो मा साखा जेमन नि सैबाहान आमिं बाहान साइ दंखा जेला मोजायनि बिरुद्धे जिदा आमानि जे आदि शक्ति जे बिरुद्धे खालायमानि जे सायै दंमानि आबरनो जों ताबु चिनि सराय साइ दं आबनि बागै प्राकृतिक दुर्जुग बा जों बिनाश होनायनि मत सम्भावना ओंगै उताबो जेमन मतायनो बिसास खालाया जों साथाराय सकिया मतायजोंनो मुंसार खालाया आबोनि नेरो बिजारता खाय जोंनो साकाव दंतै मतायनो जोंनो काहके लाइसिरि दं मतायनो जेमन जेता सादाकमाया खालायमाया
busuk-busak nanglia, butai nanglia, mare-mare nanglia, যেমন নারী অট্টসা শিকো ওয়াকক তাবুক বাংলা তংনাই তাঙ্গै মানে ধর্ম হনাই কোনো চিহ্নিত পরীক্ষা তাব জানি যা তংথকমু যেমন বাইরেनि কালচাरखौ दै जों दैमानि बागै किरिमानि सिखा बुफांनो किरिलिया तैनो किरिलिया मतायनो किरिलिया तारपरे वाथक किरिलिया किरिमानि गरीखा साथे साथे जों मान सम्मान गरीखा जों एकदम आला उलुट बुङै दंखा जों बरफ जों जायमानखा नखुताङै जों शान्तिखि दंमाखा आसे जिबान सबसि जोंनि धर्म तमा जोंनि संस्कृति तमा जों मताय साब जों साइसमालिया जुदिও जों मतायनो साइमालिया थांखे उद्रिपरा बा नदिसनि बुकुं बारानो निर्मुलुंनाय कोनो मान सम्मान दंला बुथारनाय बां दंखा दाबो लामा बुथारनाय तारपरे बोरै सिग्लिनाय तखनु खांखे चला सिकला अपनो नाय सिगमाया साइथिं सिगमालिया अत्याचार खालायो लामा रंग बुथारलायो तकरा सेबै ताङै फाइबा ताङै फाइ माने मतायनो जों किरिलिया जोंनि साखाव मताय दंनो जों साइमालिया जों बरफ बाय बरफ किरिलिया थैमान परे जों मताय बाय साजा रानाय नै जों मानसक सिमालिया आबुनि बागै जों दाबो सिथाय खालायथाय जों दाबो बाहायके हिंदू सनातन जों रक्षा खालायनाय जों दाबो जतन तत्पर मावनाय जे जागाव मतायनि कक साजानाय आ जागाव जों थाङै मतायनि कक मा खानानाय जे जागाव गुरुनि कक सानाय आ जागाव जों गुरुनि कक मा खानानाय जे जागाव जोंनि पारानि चौधुरिनि कक सानाय बिनि कक मा खानानाय जे जागाव फदावफोरनि कक सानाय आ जागाव जों पालके थाङै मा खानानाय ताव जुबकसे ताव जे हल बिसिङाव बुरा बुरि जेता 15 বছর হইতে 60 বছর বিসিমসি আখরো 20 বছর 22 বছর অক্ষরা অরক করে বরকস ভবিষ্যৎ আছে যারা লাইফাং যা তিন বয়স আবরক সিজন ধর্মনি কক সেমান जों बाहायके रक्षा खालायनाय जों मा सेंनाय ताबो गीता फरायनानै सि पुराण फरायनानै गरे गेरें गथमा सानानि सेंग्रा गेरें गथमा बुजिनानै लक्ष्मी सरस्वती कक आबरनो जों सरायरनो मा फोरोंनाय तारपरे कोनो बिन धर्मनो जों हिंसा खालायनानै हिंस्रता जेता वालायु जेता सन्त्रास आबो जों क्लास खालाया सरायरनो जेमन ख्रिस्टान सप्रागि मुथुरुक सारनो शक्ति आबायके जों फोरोंना नांगौ सरायरनो जोंनि हिंदू सनातन धर्म जि कक थाय दं माने आबोनो जों सरायरनो जों मा फोरोंनाय आश्रम थाङै जों शिक्षा मानानाय ध्यान मा खालायनाय जुगाभास मा खालायनाय जेमन फातर चलमा थायो भारतवर्ष विभिन्न जागाव हिंदू न रक्षा खालायनो बागै टेकनिक चलै दं किन्तु जोंनि नर्थ इस्टआव किन्तु आबर जों दाबो जों ग्रहण खालामनायखौ हिंदू धर्म फैयै बा सनातन धर्म फैयै तिनि सुबिदा जों सेंलाय माने आसे तो कक साना कक करे आं सामनि परे बांमा आं साइ गोरों गियानि बरक दं बरक कक सानाय दिनि तो धर्मनि कक साना फैया आसे सावैनानि ककनो करन थालरका जतन सुबाय